Hambai, Hambai, Hambai. Bisa election of the flag in Mario Fight and Baby Toilet Tipra Motha Fight. Bisa election Naruna. Yapharlaikha Hambai, tini जों वातैनि बिसिङाव फानो जों तिनि बेलाइखा खाकजां माबाय दं थगमानि बाय जों बुबाग्रानो हामबाय रवानि हनै जों जत सिनि आरो बागमा ब्लक कमिटि नेंगुइ जों तिनि रेलि खालायमानि बिसिङाव जों आसुखे सिनि जे थानसा आसुखे नुजाखा जों बुबाग्रा जे ताबो सुप्रिम कोर्ट ब मामला खाइबै ब जिति फाइबै जोंनो ब मियाफ्रो मेसेज रखा आसुखेनो काहाके मेसेज रखा हानिबा जों बुबाग्रानो पहिलानो बेलाइखा मा खुनुबै ते बेलाइखा हामबाय मारु ते सिनि सुप्रिम कोर्ट नबो बेलाइखा हामबाय मारु जों 10 बছर सिनि बिसि इलेक्शन खाइजाया खलाइबै सिनि जे गामि आमसाइनि ताखुकते बुखुकते जों बररक आसुखे लानचित बन्चित खाइ मा तंमानि ताबोले जों उयाक नियक नायहा जों दिप्रात मा तंमानि उयाक नियक नायहा हनै जों खातु खाजा खाइबै जों तिनि रेलि खालायखा इंगा हानिबांनो बुबाग्रानो बेलाइखा हामबाय मारु तेसिनि तिनि वाति बिसिङाव जत फाइबाय नाय बरनो बेलाइखा हामबाय मारु इंखे आसुगनो जत मिडिया नायतनाय তিনি তাকু গুপুরনো যত সিজাক সারা ত্রিপুরানি বরফ যত সিংজাক 10 বছর जों नायसिंमानि सुप्रिम कोर्ट चिनि बुबाग्रा चिनि बरफ रगनि जे बन्चित दंमानि बनो जों मियाफ्रो स्टेट गवर्नमेंट प्रेसाराइज सुप्रिम कोर्ट बाय खाइजल बुबाग्रानि केस दंबाय जों मियाफ्रो रायमाथा जे सेप्टेम्बर मासेव जेखेफानो विलेज कमिटि इलेक्शन पायरबानि बानो चिनि 10 বছরাव आसुक चिनि माथाय जों गमाखा आइबनो ताबो फाइनाली जत त्रिपुरा हानि सारो बुबाग्रानि साखारमोन बाय जे बिसि इलेक्शन निया तंमानो जों ताबो जों माथा हानि बागै जों बुबाग्रानो हामबाय याफानाय चिनि किल्ला ब्लक कमिटिनि फेके जों बेलाइखे खाकजांगो हामबाय मारबो तुमाने हले सारा त्रिपुराव नेता गोबां मा दं आइबनो बयसा नेतानो चिनि बरफ रंनि बां वासोकिया चिनि मा थाइनो नावानि जे बन्चित दंमानि एडिसि एलाकाव